बर'आ दिनै मुलुगनाङारि योगा सानखौ क'क्राझारावबो गाजा गोमजायै फालिदों। मुलुगनाङारि योगा सानखौ दुलाराय हादोरजों लोगोसे BTCनि सदर सहर क'क्राझारावबो शुक्रबाराव फालियो। क'क्राझार जिल्ला खुंथाय आरो पतंजलि योग कमिटिनि जुथायै बानजायनायाव क'क्राझार जिल्ला गेलेमु गौथुमनि इनडोर स्टेडियामाव खुंफुंनाय खुंगा बाथि इन्टारनेशनेल योगा सानखौ शुक्रबारनि फुंबिलियाव आलारि बाथि फोजोंना बेखेवना होयो BTCनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि बीरेन चन्द्र फुकना। बे हाबाफारियावनो बाहागो लायो फारियै क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि PP मजुमदार, SP राजेन सिंहजों लोगोसे BTCनि लेङाइ मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारिया। আজি পতঞ্জলি যোগপীঠ সকলে গাঁৱে গাঁৱে গৈ ক্লাববিলাকত স্কুল কলেজত গৈ যোগা কৰা এৱাৰনেছ পঢ়াৰ পিছত আজিকালি যোগা পঢ়াৰ এটা অভ্যাস ব্যৱহাৰ কৰিছে। এইটো ভাল কথা আৰু মই যিসকলে নকৰে তেওঁলোককো যোগা কৰি পেলাই নিজৰ শৰীৰটো ভাল ৰাখিবৰ কাৰণে নিজৰ মনটো ভাল ৰাখিবৰ কাৰণে